Btr हालामाव जौगाखांनाय लाबोनो Btr सरकारनि गोदान बिथांखि सुबुं हानजा आरो सम्पद हानजा Btr सरकारनि गोदान बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों गामि ओनसोलफोराव गोख्रैनो जौगानो हमगोनखौ मिथिहोदों Btrनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया सुबुं हानजा आरो सम्पद हानजा बे बिथांखिखौ लानानै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेननायाव गासै मोनसे प्राइमारियाव थांनाय 25 जुलाइनिफ्राय 29 जुलाइ 2022 इं मायथाइसिम मोनसे सावरायनाय हाबाफारि लानाय जादों आरो बियो सोलिगासिनो दङ। बेबादिनो दिनै दादगारि आरो देवस्रि प्राइमारि कमिटियाव ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि बिसिडिसिनि मावथिफोर आरो गावबुराफोरखौ लानानै बिथांखिनि सायाव सावरायनाय जायो। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों 14 नं चिरांदुवार बियाबनि इएम रनजित बसुमतारिया। हाबाफारियावनो बाहागो लानानै इएम रनजित बसुमतारिया मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। ओरैनो जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनिफ्राय मोनसे बिथांखि लादों। बे बिथांखिया जादों सुबुं हानजा आरो सम्पद हानजा। बे मोननै हानजाखौ लानानै मोननै हानजानि आसनिनि गेजेरजों बा थांखिनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि जा बे बिथाखौ माबोरै जौगाहोनांगौ बेखौनो जोंनि 14 नं चिरांदुवाराव मैयानिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो दिनै बे नैथि सान। सार बेजों लोगोसे गामि ओनसोलावहाय मा जौगाखांनाय मावदों बेखौहाय लानानै माबायदि सावरायनाय जादों? आंनि रेकर्ड बायदियै आं चेलेन्ज खालामनानै बुंनो हायो दिनै समस्त बिटिआरनि जेसेबां हालाम दङ बे हालामनि गेजेराव जोंनि नैबे दादगारि हालामा बयनिख्रुइ जौगासिननाय हालाम होननानै जों सिनायथि जानो थांगासिनो दङ। मानोना थांनाय 17 बोसोरावहाय 33टा गामियाव बिपिएफआ मोनथामल' जायगायाव दैनि आसनि होदोंमोन। दैयानो जोंनि बेवहाय केरासिन एबा सनानिख्रुइबो दामिसिन मोनसे बेसाद बे हालामाव। गतिके जोङो दैनि जेंनाखौ फोजोबग्रोनो होननानैनो थांनाय बोसोरसेनि गेजेरावहाय 1.5 बोसोर दा सोलिगासिनो दङ बा 2 बोसोर सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव जोङो आउट अफ 33 भिलेज 14 भिलेजाव जोङो डेप्थ बरिं खालामनानै मानसिफोरनो गोजोनग्लाय होनो हानायनि जोंनि जा जिउ दैयानो मानसिनि जिउ नालाय बे जिउ दैखौ जोङो राननानै होनो हाबाय थागासिनो दङ। आरो बिदिनो गोबां आसनि जोंनि बेवहाय जालांबाय। फिसा लामा जादों, कालभार्ट जादों, प्रटेक्सन जादों। बेफोरनो जोंनि मेइन बेसिक इसुमोन नालाय बेफोर खामानिखौ जों मावलांगासिनो दङ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360